बिसोरो जोंसो खुसि मोनदों नाथाय बिहा सानायजोंनो बेसेबांबा दुखु आरो बिसोरो साव होयो जाहैदों दा बे जुदि सावा नांनांगौबा बे सावाव बिसार आजारा मा जायो जों बेखौ मोननो गोनां जायो बेनिखायनो अननानै जोंनि बिमा बिफाफोराबो बेफोरनिफ्राय सांग्रां जानो नांगोन बेनिसो आरो बेयाव मोनसे जोंहा आफादगिरिया बुंथिफैबावदों बेयाव मोनसे लफायनाय मालायजों दा लफाय जा आरो मालायखौ गावबो दा लफाय बेफोरबायदि आखल आखु लानानै दा सोलि संसाराव आगान दाहो होननानै बे गान्दुला फनाय आखुजों बेयाव नेरसोन महरै गालांदों जों बेखौ बयबो गोसोआव लानो नांगोन मालायजों लफाय जायोबाबो जों खहा जायो आरो गावबो मालायखौ लफायोबा बेवहायबो मालायखौ खहा खालामनाय जायो बेनिखायनो बेफोरबायदि आखल आखु लानानै जिउआव आगान दाहो होननानै बे गान्दुला फनाय फावजों फोरमायलांदों जोङो ओरैबायदि खालामोमोन बै खुन्दुङाव थाम्फै दांग्रा फानसै बेनिफ्राय गान्दुलाखौ जौ लोंहोनानै बोनो आरोखि नाथाय बेफोरबायदि दा खालाम होनदों आरो मालायनि सम्पतिखौ लब दाजा आरो नोङो मालायजोंबो नोंबो मालायखौ खहा दा खालाम आरो मालायजोंबो खहा खालामजानो नाङा बे फावखौ बे गान्दुला फावजों फोरमायनाय जादों जाबाय जानायालाय मोनफ्रोमबो साफ्रोमबो मोदाया खेबथाम खेबथाम गावनि फावखौ दिन्थिलाङो आरो आवसाराबो खेबथाम खेबथाम जायो आरो गावनि फावखौ दिन्थिखांनाय लोगो लोगो बाथै लोङो दावथै लोङो मोसानांगौरा दौरिफोरा मोजाङै दैदेननांगौ सासे मेलेबाय ब्लाखौ बोननानै मोनबाय मालायसो बोनदोंमोन मालाया बाग्रायहैबाय
दानिया सानैजों सावजाहैसिगोन दावदै लोंसिगोन बाथै जानाय होननानै बुङो मोदाय साफानि बाथै जालांगोन साफानि मोनफा मोनफा बारलांबाय थागोन मोदाय साफा पातालि मोनफा लोंबाय बाथै जाबाय
खनालि मोदाया बिदाय लानांबाय Video mana sih lo? Kunci dulu mana? Dua nak 16 menit tambah. Karena 2 menit tangan dong. Ada 2 menit tangan dong. Bisa ini. Next step lanjut.